मेंबाय नामा सेंग्राफोर मेङाखै बाप्पारे गरमनो गस्ला मानि खुलाय लांबायलै गरम मोनजोब्बाय एबार थान्दा मोननायनि बैसागु रोजाबनोसै ना सेंग्राफोर रोजाबगोन सेंग्राफोर जिलेलेबो रोजाबगोन पिलेलेबो रोजाबजोबगोन रोजाबगोन लास्टाव रोजाबगोन जिलेले जिलेले मेथाइखौ इमान मोजां मोनो माने सब प्रग्रामावनो जिलेले नांथारगौ आरोना सेंग्राफोरनो माने एसेबां मोजां मोनो मेथाइखौ बुंलाय एस रिप्लाइखौनो बोरैबा खाइलेंसो होबाय माथो आंखौसो मोजां मोनोनो मेथाइनि बागै सोंबाय आंखौसो बुंबाय Passion
थेंक इउ सो माच